नंगौ नैबे समाव गोदान दिल्लीयाव द बलरेल महोत्सव बे महोत्सवखौ गिबि खेबनि थाखाय बे समाव लानाय जादों आरो बे समाव गोबां नुनो मोनदों जे गोबां दैदेनगिरिफ्रानो नैबे नैथि साननि हाबाफारि बे हाबाफारियाव रेलि लानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ नुनाय जादों बेवहाय गोबां नैबे स्ल'गानजों बर' थुनलाइ आफादनि जे स्ल'गानजों बे समाव गोमसारनायखौ नुनो मोनदों गोदान दिल्लीयाव मोनसे गिदिरथार हाबाफारिखौ लादों बे समाव दुलाराय फरायसाफोर सार नैबे समाव मोनसे हाबाफारि रेलि बे रेलिनि गेजेरजों भारत आरो देशनि मानसिफोरखौ जोङो दिन्थिनो नागिरदों दिल्लीनि मानसिफोरखौ दिन्थिनो नागिरदों जे बर' हारिया हारिमु बिथिङाव आरो सान्थिनि बिथिङाव जों अरायबो गोजोनखौ लानानै खामानि मावलांदों आरो दिनै सा सानजा भारत आरो दिनै बड'लेण्ड आरो गासै जोंनि मुलुगनि मानसिफोरा मिथिगोन जे बर'फ्रा जे बेसेबां गोजोन माने हास्थायसुला गोजोनखौ लानानै खामानि मावदों GI टेग आर'नाइ गामसा दख'ना आरो जोंनि दानाय लुनाय खाम जथा सिफुंखौ लानानै जों जे अराय जोङो माने गोग्गोमै थांना थानो लुबैयो हारिखौ जोङो दालांनो लुबैयो आरो बे मोनसे जारिमिनारि लार्जेस्ट मोनसे रेलि जागोन आं बे बाथ्राखौनो फोरमायबाय गोजोन्थों। जोङो दा बे IG स्टेडियामनिफ्राय ओंखारगोन बेनिफ्राय दिल्ली सेक्रेटारियेट जानानै आरो फिन बे जायगायावनो जों हाबफैफिनगोन। बेसेबांसो बाहागो लागोन बेयाव 5000निबो बारा बर' सुबुङा बाहागो लादों जोंनि अनगायैबो बेयाव बिहुनि हान्जा दङ असमियाफोरनि जोंनि बेंगलिफोरनि हान्जा दङ गरखा दङ कच राजबंसि दङ आदिबासि सावताल गार' बेयाव माने गोबां हारि माहारिनि कालचारेल टीमफ्रा बेयाव बाहागो लादों गोजोन्थों। नंगौ बे समावनो बिथां दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव बिथाङा रेलि लानाय बे रेलि लानायनि सोमोन्दै बिथाङा फोरमायथिदों जे बे हाबाफारियाव माबे राव हारिमु थामहिनबा बेवहाय हारिफोरा बाहागो लादों आरो लोगोसेनो बे गोदान दिल्ली बायदियाव बेफोरबायदि हाबाफारि लानायनि सायाव बिथां आफादगिरिया रोखा नुनो मोनो।